बासबारि ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरनि दैदेननायाव ड्राग्स टिर जुवा जौ फेग्रा मुवानि हेंथायै सावरायमेल खुंफुंदों। बे हाबाफारिखौ आफादगिरिनि बिबान लाना मेल सामलायो बासबारि बन्दरनि गावबुरा सनेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। नंगौ, क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि दैलि बाजार आरो सप्ताहिक बाजाराव जौ फाननाय बेफोरबायदि फेग्रा मुवा बाहायबोनाया बारानिफ्राय बारा जाबोनो हमगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै दिनै गोबांथार बासबारि ओनसोलनि गामिनि गावबुराजों लोगोसे एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारि इउपिपिएलनि टिसिएलसिसिनि मासिगिरि उत्तम हाज'वारि आरो फटबटजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि आरो माखासे बिथांमोनहा बाहागो लाबावो। बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि बशिष्ठ कुमार ब्रह्म आरो बाहागो लाबावो बासबारि दख'रा आबोगनि आफादगिरि रुफा ब्रह्म बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावो बासबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि रंगिना ब्रह्म बिथाङा आरो फरायसुला फरायसुलिफोरनि इयुननि थासारिखौ गोग्गो खालामनो ड्राग्स जौ जुवा बायदिफोरखौ जानगाराव थानो खावलायो। लोगोसे दिनै सावरायनानै होबथानो लानाय बायदि गोख्रों थांखिजों फेग्रा मुवानि होबथानाय आफादजों दिनैनिफ्राय फाननो मोना होना गोख्रों थांखि आजावनाय जायो। टीचार आं बेहायनो जन्म जानाय बेहायनो देरनाय जोंनि बे आं दा 40 इयार्स जाबाय। जों नुबोगासिनो दङ 40 इयार्सआव जों एथ' गाज्रि बेहाय परिबेस नुवाखैमोन आरोखि खिन्थु दा नुनो मोनबाय बेहाय ओरैबादि गाज्रि धरननि परिबेस जों नुबोगासिनो दं। खिन्थु बे प्रभाबा नैबे दा निउ जेनेरेसनावहाय बेयो एफेक्ट जागासिनो दं। गथ'फोरनिखौ लानानै जों नुबोगासिनो दं जोंनि स्टुडेन्टनियावनो दा जोंनि स्कुला हायार सेकेन्डारि जाबाय। गोदो बिदि परिबेस गैयामोन। दा माने क्लास माबानानैबो बिसोर बाहेरायाव फैयो। बाहेरायाव मा खालामो जों बे परिबेसखौ जों नुनो हाया। खिन्थु जोंनि बाउन्डारियाव थाबा जों बेखौ जोंनि आन्डारावहाय जों माबा मोनसे खालामनो हायो। खिन्थु जोङो बाहेरायावबा जों बेखौ नुनो हाया। दा ओंखायनो जोङो दा बेहाय बयबो ज' लोगो जानानै जोङो बेहाय माबा मोनसे परिबेसखौ साफा खालामनो सानदों। जा बयबो बेहाय ज' जादों। गावबुरा दंमोन, बिभिन्न धरननि बिभिन्न गामिनिफ्राय फैनाय गावबुराफोर दंमोन। दा बेहाय जोङो दिनैहाय मोनसे सांग्रां मोनसे माबा लादों आरोखि जे जायनो नुयो जाहाथे बन्द जानांगौ आरोखि। थिर गेलायानो होन बा जौ फाननायानो होन नोंसोर मा खालामनानै जा। जुदि जानायनि उदैनि थाखाय जों माबा मोनसे जुदि खालामनानै जुदि आर्न खालामनांगौबा मेरला धरननि लामा दङ। मेरला धरननि लामा दं। बे जौ फाननाया जे मोनसे लामा, थिर फाननाया जे मोनसे लामा, बे लामा नङा। मेरला धरननि लामा दं। सोरबा मोनसे जोंनि बर'फ्रा गावनि सिखौ फाननानैबो दख'ना फाननानै जानो हायो, जोमग्रा फाननानै जानो हायो, गामसा फाननानै जानो हायो। दा जोंनि जायगायावनो जों आलदा जायगानिफ्रायसो फैनाय साप्लाइखौसो जोङो बायनानै गाननांगौ बा माबानांगौ जायो। खिन्थु जोंनि गेजेरावनो जुदि सोरबाफोर जुदि बिदि खालामोबा जोंहानो जोंनि जायगायावनो बे बुस्थुआ जोंनावनो थायो। बायहेरायाव जाहाथे बे बुस्थुआ जाया। जोंनावनो जोंनि आखायावनो थायो। जोंनावनो जोंनि आखायावनो जमा जागोन बे बुस्थुआहाय। दा जों बेखौनो नाजायो जों जाहाथे जोंनि बे जायगानि ओनसोलनि हिसाबै जोङो जोंनि जायगाया जाहाथे परिबेसा जाहाथे मोजां जायो। जोंनि गथ'फोरनि निउ जेनेरेसनाव दा जे फैगासिनो दङ इयुननि मानसिफ्रा जाहाथे भबिष्यताव जाहाथे बिसिनि भबिष्यता जाहाथे नस्थ' जाया आरोखि। बेखौनो जों खावलायो जाहाथे बयबो एज ए गार्जेन, एज ए पेरेन्टस, एज ए टिचार, एज ए ससियेलनि मानसिफ्राबो बयबो जाहाथे इनभल्भ जानांगोन। पार्टिकुलारलि सासे मानसियाल' खालामनो हाया। बेहाय जायगा परिष्कार खालामनायावहाय फोसाबनायावहाय बयबो लोगो जाबासो बयबो ज' जानानै खामानिखौ मावबासो बे जायगाया परिष्कार जागोन आरो साफा जागोन। आं बेखौनो होननानै गोबां जे फरायसुलिफ्रा जे ड्राग्सजों दा नैबे सोलिफु ड्राग्सजों मोनसे बादायलायनाय कम्पिटिसन जागासिनो फटबटजरावबो गोबां लाइमोनफ्रा ड्राग्स एडिक्टेड जागासिनो दं। बे बेलायाव बायद'आ सासे एसे फोरोंगिरि जानानै मा खावलायगोन? आं बेखौ सानो जे फार्स्ट अफ अलथ' गावनि बिमा बिफाया पेरेन्टसफ्रा नायग्रोनांगोन बे गथ'आ बहाय माबादि थांगासिनो दङ। फार्स्ट अफ अल बिमा बिफानि गाइडेन्स, बिनिफ्राय टिचारफोरनि गाइडेन्स, बिनिफ्राय ससियेलि जाय इनभल्भफोर दङ, सोरबा गार्जेन दं, सोरबा पेरेन्टस दं, बिसोरबो मेगन होनांगोन। खिन्थु जों दा नुबोगासिनो दं आगोलहाय बिदिबादि परिबेस गैयामोन। दा जों खिन्थु नुबोगासिनो दङ जे दिने ड्राग्स एडिक्टेड जागासिनो दं गथ'फ्रा। आरो ओरैबादि जाबोगासिनो दङ लास्टआव बिसोर रिहाब सेन्टारावसो थांनांगौ बाध्य। बिमा बिफाया बिसोरखौहाय रिहाब सेन्टारावसो दोननांगौ बाध्य जानांगासिनो दङ। बे बुस्थुखौ जोंनि आखायावहाय जों फोसाबनो हाया। जों ज' जानानैसो बयखौबो इनभल्भ खालामनानैसो जोङो जाय साप्लायार बेखौबो हमनांगोन। जों जुदि मिन्थिनानै थायोबा बे मानसिखौ जाहाथे जोङो
खुसियै थानो हाया आरोखि बे मानसिखौ जाहाथे जोङो हमनांगोन बेखौ मोनसे माबाफोर जुदि पानिशमेन्ट जोंनि गेजेरावनो जुदि पानिशमेन्ट होनो हायोबा जों होनांगोन आरो जोंनि आखायाव जुदि थायाबा बे केपासिटिया होमबा जोङो गोजौ लेभेलावहाय हरनानै बेखौहाय पानिशमेन्ट होनांगोन नङाबा दिने अल अभार आसामावनो स्पेसियेलि अल अभार नर्थ इस्टआव होनोबा बे ड्राग एडिक्टेडआ बुहुत जाबोगासिनो दङ आरो जोंनि दाथ' क्लास 6, 7, 4, 5आवनो जों नुयो बिरि सिगारेट ड्राग्स जानाय बेफोर बिराद गाज्रि जाबोगासिनो दङ जोंनि स्कुलावनो जों नुबोगासिनो दं जों जेसेबां हायो जों होबथागासिनो दङ खालि जों टिचारफ्राल' होबथाबा जानाय नङा बयबो ज' जानानै गामिनि जानानै सोरबा बाहेरानि मानसिफ्राबो जुदि नुदोंबा बेखौ जोङो फोसाबनांगोन বস্তুৰ প্ৰভাৱ বেছি হৈ আছে আৰু আমি এইটো বন্ধ কৰিব লাগে যদি বন্ধ নকৰে নহ'লে আমি ইয়াতকৈ ভয়ংকৰ আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম এইটোৱে মই ক'ব বিচাৰোঁ दिनै बासबारि बाजारावहाय मोनसे ड्राग्सनि हेंथा थिरनि हेंथा आरो बायदि बायदिनि हेंथायै दिनैहाय सोमावसारदों बेनि बेलायाव मा बुङो सार औ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बासबारिया मोनसे फिसा जायगा आरो बे जायगायाव जोंहा गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव रायजो जानानै थानाय गासै सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे फिसा बाजार दङ आरो बे बाजाराव जोङो साननैसोनिफ्राय नुगासिनो दं जे जोंनि गंनैसो दखानाव जोंनि समाज बेरेखा जेफोर हाबा जेरैहाय जौ फाननाय बिदिनो जौ जुवा थिर बेबायदि फाननाय हाबाफारिफोरखौ जों नुगासिनो दङ दा बे बेलायाव जोङो जोंनि बासबारि हालामाव थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद बर' समाज आरो गावबुरा आफादजों लोगोसे ओनसोलनि गोरों गोरा साननो हनो गोरों सुबुंफोरा बे जौ फाननायखौ हेंथा खालामनानै दिनै जोङो बासबारि ओनसोलाव मोनसे गोख्रों मिटिं लादों आरो बे मिटिंनि गेजेरजों जोङो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो ओनसोलाव बे बाजाराव फाननाय जौखौ होबथानो थाखाय थांखि लादों आरो बेवहाय जोङो जौ फाननायजों लोगोसे जोंनि थासारिखौ जे गुबुंले खालामदों बेबायदि थासारिनि थाखाय जोङो जोबोद दुखु फोरमायनायजों लोगोसे गोख्रोङै होबथानो नाजादों दा बेवहाय जोङो आङो निजे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लादों बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बासबारि दख'रानिफ्राय गोख्रोङै बाहागो लादों बेवहाय जोंनि गुबुन राजनैतिक हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लादों जेरैहाय UPPL दङ BPF दङ आरो कंग्रेसनि दङ आरो लोगोसे BJPनि दङ दैदेनगिरिफोर दङ दा जोङो बेवहाय गासिबो राजखान्थियारि हान्जानि फाराग लायाजासे जोंनि ओनसोल बे फिसा ओनसोलाव जाहाथे समाजा गुबुंले जाया बिनि थाखाय जोङो समाजखौ गोग्गो लाखिनो थाखाय खौसेयैनो ओनसोलाव गाज्रि बार बारनाय जौ फाननायजों लोगोसे थिर गेलेनायखौ बादा होनायजों लोगोसे बेवहाय ड्राग्सनि फालांगि खालामनायफोरखौ होबथानो थाखाय गासैबो समाजा सांग्रां जागासिनो दङ बेवहाय जोंनि उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जोङो समाजाव जाहाथे गोग्गो बार होनो हायो बिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो आफादा दिनैनि नैबे सोमावसारनायनि गेजेरजों गोख्रोङै मेसेज होदों जे बेवहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जे जौ बेदर जानानै जोंनि जायगाखौ गुबुंले खालामफैयो बेबायदि थासारिखौ बन्द खालामनो जों थांखि लादों लोगोसे बेवहाय गंनैसो दखाना जाहाथे जौ फाननायखौ दिनैनिफ्रायनो बन्द खालामो बेखौ जोङो राफोदै दिनैहाय थांखि लानायनि गेजेरजों होबथानाय जाबाय आरो गाबोनहाय जुदि बेफोरखौ फाननाय नुयोब्ला जोंनि समाजनि साफ्रोमबो बेक्तियानो बे सुबुंफोरनि सायाव गोख्रों साजा लागोन होननानै जों थांखि लानाय जाबाय गोजोन्थों समाज बेरेखा जौ ड्राग्स आरो थिर फाननायखौ दिनै बासबारि ओनसोलनि सुबुंफोरा दे मोनसे सावरायमेलनि गेजेरजों मोनसे थांखि लादों बे बेलायाव मा बुंगोन दा बियो जोबोद नैबे फिसा जायगायावहाय जोबोद साननो गोनां बाथ्रा दा दिनैहाय जोङो नैबे बासबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा समाजनि सिबियारि आरो दल संगठन जेरै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' समाज गावबुरा सन्था आरो बिनि फोरोंगिरिफोर आरो बिनि इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरिफोर गासै ज' जानानै बेवहाय जोङो दिनैहाय नैबे बाजाराव बासबारि जे फिसा बाजार बे बाजारावहाय गोबाव समनिफ्राय बे जौ थिर जुवा बे फाननाय बा गेलेनायखौ जोङो दिनैहाय सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लादों जे बे बाजारावहाय जाहाथे बेफोर गाज्रि बेसादफोरखौ फाना आरो गेलेया दिनैहाय जोङो नैबे सावरायनायनि गेजेरजों नैबे जोंनि बे बाजाराव मोनसे कमिटि बानायनानै होनाय जादों बे बाजार कमिटि दा बे बाजार कमिटिनो कमप्लिटलि दायथ' होनाय जादों आरो नैबेयाव जायफोरनाखि बिथांमोना गावसोर बेयाव थिर फानो आरो जौ फानो बिथांमोनाबो बेवहाय डाइरेक्ट सिखार जादों जे जोङो दिनैनिफ्रायहाय फाननाय नंला होननानै जों बेखौनो मिजिंथियो जे जौ जुवाजोंल' जों गफबबाय थाबा जोंनि समाजखौ जोङो मोजां लामायावहाय लाबोनो हानाय नङा आरो जोङो जौ जुवाजोंल' जोङो जोंनि जिउ
लामाखौ जोङो नागिरनानै लानाया बियो सैथो नङा। जोङो गुबुन लामाजोंबो जोङो जिउ खांनाय लामाखौ जोङो दिहुननानै लानो हायो। दा बिनि थाखाय जोंनि ओनसोलाव बे जोंनि समाजाव जाहाथे बेफोर गाज्रि बेसादफोरा गोमालाङो बेखौनो जोङो मिजिंथिदों। आरो नैबे जोंनि बे फिसा जायगायावहाय जाहाथे गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैयो, एखनबा बाजार खालामनो फैयो, बिदिनो बेरायनो फैयो, बिथांमोनाबो हयथ' निस्सय बेयावहाय गाज्रि थासारिफोरखौ नुलाङो। दा बेफोर जाहाथे जाया आरो दिनैनिफ्राय बिथांमोनाबो स्वीकार खालामबाय जे जोङो गाबोननिफ्राय बेवहाय खुनु रोखोमनि बेबायदि गाज्रि बेसादखौ जोङो फाननाय नङा आरो जोङो दिनैनिफ्राय जोंनि रायजोफ्रा जेरै बुंगोन जोङो बेजोंनो सोलिगोन होननानै बिथांमोनाबो स्वीकार जादों। आं बेखिनिखौनो बुंगोन। दा बेखौनो आङो खावलायनो सानो जोंनि बर' समाजावहाय दिनैहाय बे ड्राग्स जानाय, ड्राग्स एडिक्टेडआ दङ आरो एसे बारायनायखौ जोङो नुदों। आरो बेखौनो आङो बुंनो सानो जे गोबां बेबायदिनो देश दङ, जेरै गोबां माबायावहाय USA मोनसे डेल्फिया होननाय मोनसे माबा दङ, सिटि दङ, बिराद गोजाम हेरिटेज सिटि। दा बेयावहाय दिनै ड्राग्स एडिक्टेड जानानै बिथांमोना बे मोनसे सिटियानो बे धंस जानायनि लामायाव फैदों आरोखि। दा बेनिखायनो बे ड्राग्सजों फेग्रा मुवा जिरादजों जोङो मालाबाबो मोनसे जाथिया बे मोनसे ओनसोला थांनानै थानो हाया आरो बेजों जौगानाय फैया। दा बिनि थाखायनो बे ड्राग्स लानानै जाहाथे गावनि जिबनखौ धंस खालामा आरो गावनि जिबनखौ धंस खालामनायजों लोगोसे बे समाजखौ जाहाथे गुबुंले खालामा बेखौनो आं खावलायदों जे जोंनि जेनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना जाहाथे बे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानानै गावनि जिबनखौ जाहाथे मोजाङै मोजां खुंलांनो हायो। आरो दिनैहाय जे ग्लबेलाइजेसन जे कम्पिटिसन जुग, बे कम्पिटिसन जुगावहाय जाहाथे जोङो लेखा फरायनायजोंनो जाहाथे जों समाजखौ जाहाथे मोजां लामायावहाय लांनो हायो। बेखिनिखौनो आङो दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायदों।